आंना आहुल राबा आङो बे मजाथि गामिनि खाथिनिखा लकेलनिखा नोंथाङा दिनै टिए आर्मियाव सेलेक्सन जाबाय मा बुंगोन बे समाव बे टिए सेलेक्सन जानाया आंहा बिमा बिफानि आशीर्बादाव जाबाय ओमफ्राय सार बे आसाम फिजिकेल एकाडेमि सारमोननि थाखाय बहुत गोजोननाय थाबाय मानो होनबा सारमोन नङामोन आं बेबायदियाव माबायामोन सहैयामोन बेनि थाखाय सारमोनखौ बहुत गोजोननाय होबाय आरो आंनि गोसो गोरबोजों नोंथाङा बेसेबां सान ट्रेनिं लायामोन बे एकाडेमियाव आङो मास मोननैसो लादों रिटेननि थाखाय मानो होनोबा आङो न'आव एसे माबानि थाखाय लानो हायाखै बे रिटेननि थाखाय क्लास लाफैनायनि थाखाय आंनि बहुत गोजोननाय थाबाय सारमोनखौ मानो होनोबा सारनि फोरोंनाया ओरैबायदि गोसोआव हाबखायो ओंखायनो बहुत गोजोननाय होनाय जाबाय सारखौ जाय लाइमोनफोरा डिफेन्सआव थांनो गोसो बिथांमोनखौ मा खावलायगोन नोंथाङा दिनैनि समाव जाय लाइमोनफ्रा बिदियाव गोसो दङबा गोसो गुदुंबा आसाम फिजिकेल एकाडेमिखौ जइन लानो हागोन आरोना मानो होनबा आसाम फिजिकेल एकाडेमिया ओरैबायदि सुबिदा होयो मानो होनबा फरायनाय मानाय जेखौ फोरोङो बेखौनो फैलायबाय थायो आरो मानो होनबा फोरोंनाया मोजां जायो ओंखायनो ओरैनो थास्लायस्लाय बे आसाम फिजिकेल एकाडेमियाव लाफैब्लानो जायो आरो फिजिकेलजों लोगोसे रिटेनबो फोरोङो जाय गोसो गुदुं दं बेखौ आसाम फिजिकेलाव लाफैनो बुंनाय जाबाय आङो थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन इंराजि सोलोंनायनि खाबु साखोन-सिखोन थाखो खथा बिजाब बाख्रि बिपिएल थाखोनि फरायसा-फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय मान्थलि मक टेस्ट जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।